खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 8 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै रांखान्थियाव जौगानाया रोखा। नोंथांनि खाथिनि सुबुंफोरा गावारि थाखोआव जेंना सोमजिहोगोन। नोंथाङा सासे जोथोन लाग्रा आरो बुजिनो हानाय लोगोखौ लोगो मोनगोन। नोंथांनि सिनियरफोरखौ गोरलैयै दाला। वृषभ राशि। नोंथांनि राङारि थासारिया दिनै मोजां जानाय नुनो मोना, जायनि थाखाय नोंथाङा रां दोनथुमनो गोब्राब मोनगोन। फिसा फालांगिफोरखौ सामलायग्रा थागिबिफोरा दिनै खहा जानो हागौ। मिथुन राशि। गावनि नखरनो थि सम हो। बिसोरखौ हमदांनो हो दि नोंथाङा बिसोरखौ जोथोन लायो। नोंथांनि गुनगोनां समखौ बिसोरजों बाहाय। अजद होनो जेबो खाबु दाहो। कर्क राशि। सांग्रां जा, मानोना मोजां मोनलायनाया दिनै नोंथांनि थाखाय गोथार नङै जानो हागौ। नखरारि हेफाजाबगिरिया दिनै खामानियाव फैयाबो जानो हागौ, जाय नोंथांनि जिउ लोगोरिजों नारसिनथाय सोमजिहोनो हागौ। सिंह राशि। सोमोन्दोनि गुसुं दावबायनाया नोंथांनि सानफ्रोमबोनि मुखुब समफारिनिफ्राय सुखु आरो जिरायनाय लाबोगोन। दिनैनि साना नोंथांखौ खामानियाव माबा मोनसे समायना मुवाजों सोमोनांहोगोन। कन्या राशि। नोंथांनि सोरजिलु हाबाया नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरखौ गोमोहोगोन आरो नोंथांखौ जोबोद बाख्नायगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि अननायजों गावनि जिउनि गासैबो दुखु खस्थफोरखौ बावगोन। तुला राशि। नोंथाङा खामानियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि जिउ लोगोरिया थारैनो नोंथांनि एन्जेल आरो दिनै नोंथाङा बेखौ मिथिगोन। वृश्चिक राशि। गथ'फोरा फरायसालिनि मावथांखिफोरखौ आबुं खालामनो थाखाय नोंथांनि हेफाजाब लानो हागौ। फालांगियारि थांखिनि थाखाय लानाय दावबायनाया गोलाव समनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। धनु राशि। दिनै सासे खाथि लोगोनि हेफाजाबजों माखासे फालांगिरिफोरा राङारि मुलाम्फा मोननो हागौ। बे राङा नोंथांनि गोबां जेंनाफोरखौ बारग'नो हागोन। सोरबा बाहागि, लोगो एबा नसुंसेनि सुबुङा दिनै नोंथांनि जुलि जानाय जिउआव जेंना लाबोनो हागौ। मकर राशि। जायखौ नोंथाङा मोजां मोनो बिसोरनिफ्राय अनथोब होनाय आरो लानायनि थाखाय गोथार सान। गावनि गोसो दुंनायखौ सामलाय। बेयो नोंथांनि मोजां मोनलायनायखौ खैफोदआव खोख्लैनो हागौ। कुम्भ राशि। नोंथांनि गाज्रि आखुआ नोंथांनि बिसिनि मुडखौ गाज्रि खालामगोन। नोंथाङा दिनै जेबो बिथांखि बानायनायनि सिगां गावनि जिउ लोगोरिनाव सोङाब्ला नोंथाङा मोनसे गाज्रि फिनजाथाय मोननो हागौ। मीन राशि। आथिखालाव फालांगियारिफोरा गावसोरनि फालांगियाव खहा जानो हागौ। जायफोरा गावनि मोजां मोनग्रानिफ्राय गोजानाव थायो, बिसोर दिनै बिसोरखौ गोथौवै मिस खालामनो हागौ। बेनि जाहोनाव नोंथाङा मोनायाव गोबां घन्टा गावनि अनजालुजों जानबुंजों रायज्लायनो हागोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।